बे लामा मोनसे मोजां जाजानो लुगैया लुगैयोना लामा जाजानो लुगैयो বড় কথাটো অলপ ভুল হ'ব ভুল হ'ব ঠিক আছে ধন্যবাদ আসামিসতো কথা পাতিম এনে আপোনাৰ বয়স কিমান হৈছে नै बेफोरनो आरो दालां दा बेफोर दालांजोंनो बिथांमोना बियो हयथ' बेसेबां गोजौमोन दा बे गोजौनि सीमा सिन गैला जेबो बे ओनसोलनि थासारि जों गोबाङानो मिथिगौ आरो मोनसे खोथा बेखौ मिथिगोन जोङो धेमाजियाव गोबां मानसिया मिथिगौ जे लकेल ना मोनो लकेल ना मोननाय जायगायानो नैबेनोमोन ना होमबा लकेल जोंनाय सिंगि मागुर बिनिफ्राय अल आसामाव साप्लाय जायोमोन गोदो दा बेनोमोन आरो जे गोबाङा दा हयथ' गोबां खम साप्लाय जादों नैबेफोर थासारिनि थाखाय हयथ' बिनिफ्राय ना साप्लायाबो खम जादों बेबो मोनसे बिथांमोननि राहामोन ना हमनानै फाननो मोननाय दा बे राहायाबो गोमानानै दा दैल' जायो दै जाखांनायनि उनाव बाला फैयो बेयाव बिनि जि ना थानाय जायगाफोरखौबो बे बालाया फबजोब्बाय दा नैबेदि थासारिया दा नोंथांमोन आं दिन्थिदों हयथ' दिनैनि दिनाव बेबायदि दुखुथिया ओनसोल बा नैबेबायदि थासारिजों मोगा मोगि जानाया खमसै एकमात्र जोंनि आसामनि बिथोराव नैबे ओनसोलाबो मोनसे जायगा जाय जायगाजों हयथ' जोङो गोबां ओनसोलफ्राव नैबेदि नोलोबारि हाग्राबारि नुयोबा बबेबा रिजार्भफोर फामुफोर बेबायदि हाग्रा दाननानै जोङो बेसर फोनाय मैगं गायनाय बेफोर आबादफोर खेथि मावनायखौ जों नुबाय थायो नाथाय बेयाव थागिबि रायजो जाग्रा न'खरफ्रा बा 40 बोसोरनिबो बारा बैसो जाबाय बे ओनसोलफ्रा दा बेबायदि थासारिजों बिथांमोना दाबो रायजो जानानै दं नैबेफोरनो बिथांमोननि दावबायनाय दैलांफ्राव हयथ' एसे दैया साखाथि फाखाथि रानोब्ला लामायाव नाला नुला जानायाव नैफोरबायदि फिसा फिसा दलं होनानै बिथांमोना गावसिनि न'खर आरो थांफै बेबस्थाखौ मोजां खालामनानै लायो आरो दा नैबेफोरनो आरो दालां दा बेफोर दालांजोंनो बिथांमोना सम सम थांलाय फैलाय जेब्ला दैया एसे खमायलांगोन दैया खमायब्ला बिथांमोना थांलाय फैलायनि सुबिदानि थाखाय बेमार आजार फरायसाफोरनि थाखाय नैबेदि लामाखौ खालामनानै गामिया लायो दा नों नायदो नोंथांमोना नैबे दालांनि गाहायाव दा लामा बे दालांनि गाहाया मोनसे नाला जानानै दं दा लामाया नालाजोंसो दा लामा बे नालाजोंसो मानसिफोरनि दावबायनाय राहा जानानै दं आरो दा केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय लामाखौ बे थांलाय फैलाय लामाखौ थाखाय खावलायबाय बे जाबाय मोनसे लामा दा बे लामाजों बिथांमोना थांलाय फैलाय खालामो आरो दा नुदों नोंथांमोना सानगोन बे लामाया थारैनो मानसि थाबायो नामा दानि दिनावबो बेबायदि बेबस्था आरो बेबायदि थासारिजोंबो दाबो जिउ राहा बा जिउ खुंनानै दं नामा बेखौ हयथ' नोंथांमोना भिडिअ नुनानै गोमोगोन आरो बे जाबाय बेयाव रोजा रोजा सुबुं थानाय मोनसे बर' ओनसोल बे बर' ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोनसे थासारि नायनो हागोन नोंथांमोना आङो गोबां भिथोर जायगानिफ्राय ओंखारबोआखै आं मोनसे गंसे बर' गामिनिफ्राय ओंखारबोदों नोंथांमोना भिडिअ नायनानै नंदों खोमा बेयो मोनसे हाग्राबारि बा अरनबारिनिफ्राय ओंखारबोदों नाथाय नङा बे बेबो गोजाम बर' न'खर नोरै गंसे दं बेबो गोजाम बर' न'खर न'फोरखौ नायनानै नोंथांमोना मिथिगोन बे खुनु हाग्राबारि बा हादान नङा बेयो 50 बोसोरनि खाथियाव जानाय बैसो जानाय गामि बेयाव मोनसे मोजां समायना न'मोन बे जाबाय आसाम टाइप न' वाल दङ पस्ट दङ मोजां न'मोन बे हयथ' सिगां समाव बे ओनसोला बेबायदि थासारि जानाय नङा होननानै हयथ' बेबायदि मोजां न' गंसे लुदोंमोन बिथांमोना बे न'आ दा नैबेबायदि अबस्थायाव हयथ' सिलिंखार जाबाय हमना ला बे थासारिया बिथांमोननि सिमां बा बिथांमोना नाजानाय बियो थेर बेथेर जालांबाय नैबेबायदि थासारियाव बिथांमोना रायजो जानानै दं आरो दा नायनो हागोन बे गंसे न' बियो हयथ' बेसेबां गोजौमोन दा बे गोजौनि सिन गैला जेबो दा बे गोजौआ नैबे दुब्लिनि हाजों गोरोबबाय बिनि न'नि जि बिथाया दा बेफोरबायदि गोबां जायगा दा बे दान्दिसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बा बिथांनि बुंनाय रावजों नोंथांमोना मिथिखाबाय आं गोबां देखायनो सानासै बे ओनसोलाव रोजा रोजा सुबुं थानाय आरो रोजा न'खर आरो रोजा सुबुं थानाय बे ओनसोलाव गोबां खैफोदजों मोगा मोगि दैलाङाव मेसेङाव बिथांमोना खैफोदजोंनो मोगा मोगि जुजिनो गोनां जाबाय थायो बिथांमोननि जिउआव माला बे खैफोद बा बे जेंनाया जोबस्रांगोन बिनि सिमां बा बिदि साननानै बिथांमोना बे साननायखौनो बिथांमोना हयथ'
बावगोमानो गोनां जाबाय बिथांमोना गोबाव सम 40 बोसोरनि बारा 50 बोसोराव आगान होनो गोनां जायगायाव रायजो जाबोनाय बिथांमोना हयथ' बिनि सोलायनायखौ बा बिनि जितु होबथानाय राहाखौ आसाम गभर्नमेन्टफ्रा बा एमएलए मिनिस्टारफ्रा बेसेबां गोसो होदों गुरुत्व होदों थारैनो बेखौ नैबे खामानि मावनाय बा बे ओनसोलफोरनि थासारिफोरखौ नायनानैनो हयथ' गियानि सुबुंफ्रा मोनथिनो मोनगोन आरो थारैनो मानसि थानाय सुबुं ओनसोलफ्राव दिनैनि दिनावबो 2024 मायथाइ समावबो दिनै जोंनि थागिबि सुबुंफ्रा नैबे अबस्थायाव रायजो जानानै दं बियो हयथ' जोङो सुबुं हिसाबै हयथ' बुंनो राव गैया मा होननानै सरकारखौ बुंगोन बा मा होननानै नासयगोन दा मावनो होननानै मावो ना मावा होननानै मावखाथारा बिनि फिननायखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा निस्सय होगोन दा बेखिनियावनो दा नैबे लामाखौ आं दिन्थिदों बा बे ओनसोलनि थासारिखौ भिडिअ बानायदों थारैनो बे ओनसोलनि लाइमोनफ्रा आरो सांग्रां लाइमोनफ्रा जाहाथे समाज आरो न'खर ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन आरो मावनो गोबां दं होननानै आं सानो बेनिखायनो नैबे भिडिअफोरनि गेजेरजों आं नोंथांमोननो आरो साननो गोरों बिथांमोननो दैदेनगिरि बिथांमोननो हयथ' नैबे भिडिअखौ बानायनानै नोंथांमोन एसे रोखा खालामदों गोजोननाय थाबाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्राय बेयाव दुखु खस्थ'नि गेजेरजों रायजो जादोंब्लाबो गावसोरनि गथ' गथायखौ जाम्बा जाम्बि दाहोना लावखार खालामनानै जायाखै गार्जेनफ्रा गोसो गुदुं आरो गार्जेनफ्रा साफ्रोमबो न'खरनि गथ'फोरखौ फरायनाय खोन्थादों आरो बिथांमोना फरायहोनो थाखाय गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै गथ'फोरखौ मोजां मोजां जायगायाव सोलोंथाइ होगासिनो थारैनो बेनो बिथांमोननि सिमां जे बिथांमोननि इयुन जोलैया हयथ' भबिष्यत बे ओनसोलनिफ्राय सासे मोजां दैदेनगिरि जानानै बे ओनसोलनिफ्राय सासे मोजां मानसि जानानै बे ओनसोलनि सायाव खामानि मावगोन बेखौ बिथांमोननि ओनसोलनि गागि सुबुंफ्रा बुंदों जोंनि खुगाफ्राव दा नैफ्राव नायदो बेबो गंसे समायना न' बे सासे गागि मानसि दङ गागि सुबुं दङ नायदो बे न'आ हयथ' जे लुजेननायाव बिनि बिथाया हयथ' बेसेबां गोजौमोन बेखौ अनुभब खालामनो हाया हयथ' बोसोराव 3 फुट 4 फुटसिम फबोबा बे न'खौ लुजेननायनिफ्राय हयथ' 6 फुट गोजौआव लुदोंमोन बिथाखौ दिनै फबै फबै हयथ' हाजों दुब्लिजों बिथाजों समान जाबाय दा नैबे आयंजों आं दान्दिसे रायलायनि आयं खुलुमबाय नामा मा नाम ধনাৰাম বৰ ধনাৰাম बर' बर' কথা জানে না বড়ো কথাটো অলপ ভুল হ'ব ভুল হ'ব ঠিক আছে ধন্যবাদ আছামিছতো কথা পাতিম এনে আপোনাৰ বয়স কিমান হৈছে বয়সটো এতিয়া জানো দেই এই কেইবছৰ বা হ'ল যিয়ে নহওক ইয়াত আহা কিমান বছৰ হ'ল আপোনাৰ এই হ'ল দে যিথ কেইবছৰ হ'ল হ'ল পাই 40-50 মান 40-50 বছৰ যেতিয়া ইয়াত মাটি খুলিছিলে সেই সময়তে আহিছে নেকি নাই তাৰ এই পাছত আহিছোঁ তাৰ পাছত তেওঁ 40 বছৰ মান হৈছে 40 বছৰ মান হৈছে ই ঘৰটো কিমান ফুট ওখ আছিলে আগত এইটো আছিল দেই হেৰি প্ৰায় ইমান মান ওখ আছিলে মানে 4 ফুট 4 ফুট ওখ 4 ফুট ওখ আছিলে এইটো কিমান বছৰত ইমান ওখ মাটি পুতিলে ইয়াত জানো এতিয়া কেইবছৰ হ'ল জানো মই পাহৰি যাং না নাই এইটো কেইবছৰৰ পিছত ইমান ডাঙৰ ওপৰ মাটি ওলাই গ'ল 4-5 বছৰ মান হ'ল 4-5 বছৰৰ 5-6 ফুট মাটি ফুটি দিলে আকৌ ভিটিটো ওখ আছিলে চাগে আপোনাৰ আছিলে ভিটিৰ ওপৰতহে বিল্ডিংটো বনাইছিলে কম হ'লেও বছৰত 2 ফুট 1.5 ফুট মাটি ফুট খাই নহয় জানো তেতিয়া ঠিক আছে মানে ঘৰত কিমান পৰিয়াল আমাৰ ইয়াৰ ল'ৰা এটাই মাটি বাৰী কেনেকুৱা হৈ আছে মাটি বাৰী ভালে আছে বাৰু ভালে আছে না খেতি ধান খেতি ভালে হৈছে এতিয়া ল'ৰা ছোৱালী পঢ়ি আছে এই নাতিকেইটাহে পঢ়ি আছে ক'ত পঢ়ে এইটো এই থুৰিবাৰী স্কুলত থুৰিবাৰী মাইনা এইফালে बर' ना मा नाम माधुरि बर' न'आ बबे बेनो ना ओमफ्राय बेसे गोजान स्कुला गोजानानो जायो ना बेसे थाखोआव फरायो क्लास 8 ओरैनो दैज्लाङाव माबायदि थाङो ओमफ्राय स्कुलाव बिदिनो थाङो थाबायनानै थाङो हाब्रु दै बुरजा जाबा मा जायो दैया जुदि गोथौ जाबा इसिम थोरोबलायनाय जायोना लामाफ्राव बिदिबा स्कुल बन्द ना स्कुला बन्द जाया नाव दिपार कराय नावजों थाङो आरो ना मालाबा माबाफोर नावफ्रा बेलथायनाय माबानाय खैफोद जाफेराखै ना मालाबा हयथ' जायो सोरबा ना ओमफ्राय दैलांफ्राव थांनो गिया नोंसोरो गिया दैबारिनि मानसि गिया ना निश्चय थिगानो
साबेसे नोंसा जोंहा 7 जोन 7 जोन ओं 7 जोन ना दा बेबायदि जायगायाव थानानै माबायदि मोनो मोजां मोनो मोजां मोनो ना ओं थाबाय थानायखाय मोजां मोनो ओं उनाव बिनिख्रुइ साबसिन जाजानो लुगैया बे ओनसोलखौ बे लामा मोनसे लुगैयो मोजां जाजानो लुगैया लुगैयो लुगैयोना ओं लामा जाजानो लुगैयो ओं स्कुलफोर मोजां स्कुल थांनो लुगैयो लुगैयोना ओं स्कुल मोजाङाव थांनोबा बबाव थांनांगौ जायो नोंसिना सिमोनसापरि सिमेन्टसापुरि ओं बिनिफ्राय गोजानखौ मिथिगौ बेसे गोजान जायो सानसे लायो ओं सानसे लायो 30 किल'मिटारसो दं बिनिफ्राय जोंथ' मिथिगौ बिनानावमोनना सिमां दं जे भबिष्यत बे ओनसोलाबो थासारिया मोजां जायो दा बिथांमोना बेयावनो जोनोम जाबाय बेयावनो बिनि थासारिफोरजोंनो मोगा मोगि जानानै बिथांमोना बहा मोजां माबायदि थासारि बेखौ बिथांमोना बावबाय नङा होमबा हयथ' बेयावनो थानानै बिथांमोना बेखौनो बिराद मोजां मोननानै दङ आरो बिनिखायसो बिथांमोना बेयाव रायजो जानो हादों निस्सय बिथांमोना 40 बोसोरनिफ्राय जाबोबाय आरो दा उन्दै जोनोम जानायाथ' बे परिबेकआवनो दंमोन बे परिबेकखौ हयथ' बिथांमोना बेखौनो मोजां होनना गनायना लानो गोनां जादों खिन्थु बेयाव जोंनि जि मावनो गोनां आसामखौ जौगानाय लाबोनो बा आसाम भारतखौ डिजिटेल इन्डिया बानायनो नागिरनाय जि सरकारफ्रा नैफोरबायदि थासारिखौ लानानै डिजिटेल इन्डिया जागोनखौ हयथ' 500 बोसोरनि सिगां उनावसो बिथांमोना बुंनाया मोजां जागोन 500 बोसोरनि उनावसो बुंनाया मोजां जागोन डिजिटेल मुगा डिजिटेल भारत बानायनो खुगायाव बुंनानै रायजोखौ जे भट बिनाय बेखौ हयथ' दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो हयथ' बुंनो खुगानिफ्राय बे रावखौ दोनथ'नो थाखाय गुरैयै खावलायगोन बेखिनियानोमोन आंनि जिहेतु नैबे ओनसोलनि थासारिखौ लानानै भिडिअ बानायनायनि गुबै उद्देश्यआ गोजोन्थों।